जेन मोनानि हराथ' बारग'लांबाय। ओमफ्राय आंनो दा फैसासो एसे नांगौमोन। आरो बे मादैनावबो फनानो गैयाबा। फैसा मोनबानो आं बिनिफ्राय थांनो हाबायमोन। नाथाय माबोरै मोनगोन दे आङो फैसाखौ? फनखौ मोजाङै हरनो मोनबाबो, मोजां रायलायहरनो मोनबाथाय आंखौ लांफैनो हागौमोन दे। आंथ' आरो गिबावदोंसोमोन, नाथाय बे मादैया मोजां, गाज्रि नङामोन। आंखौ हेफाजाब होनानै बेहाय लाखिथ'बाय। गिनाय गिनाय मोनबाय थाबावबायलै, माला न'आव सहैबावगोन आङो। नानि मादै थिबाय नोंनि थाखाय दुखानाव माबा मोनसे जानो लायदोंमोन आं। गैयाहाय माथो, दुखानदारानो खुलियाखै दाबो। मादै, आं न'आव थांनोसो सानबाय। आं जोबोद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैनानै दं, मा बुंबावनो। हा माब्रैथो नों बेफोरबायदि गाज्रि मानसिनि आखायाव गोग्लैखो? बिराद गोलाव काहिनि। आङो मा होनना बुंबावनो, खामानि मोजां मोनगोन साननासो फैदोंमोन, नाथाय गाज्रि मानसिनि आखायावसो बोरैबा गोग्लैफ्लांबाय। सिनाय हायासै बिसोरखौ। आयु, बिदिबा नों बहा थांगोन बुंदोंमोनलाय? बङाइगाव मादै, बङाइगावनि गारि मोनगोन ना बिथिं? मोननायाथ' मोनगोन, नाथाय नों थाब थांनांगोन। जोंनिथिं आरो गारिया एसे खम खारो नालाय। बिदिबा आं नोंखौ रुटसिम दोनलांनोसै दाहाय। फनथ' गैयाना मादै नोंनियाव? गैया नानि, आंनाव फन गैया, फनखौनो लायाखै आरो थुनोबो रोङा नालाय आं। आरो मोनसे प्रब्लेम बावमोन। मादै नों हेल्प खालामनो हागोन नामा आंखौ? नांगौबा आङो नोंनियाव बेहाय माब्लाबा फैफिननानै नोंनो रांखौ होफैफिनगोन। माने आंनाव दा गरसेबो रांबो गैया, माजों थांगोन आं न'आव? आं बुजिखादोंमोन नानि, नों दुखु दाजा दे, आंनाव एसे रां दङ, नों बेखौनो लांथ'। थेंक इउ सो माच मादै। नों आंखौ जोबोद गिदिर हेल्प खालामबाय। जेबो नङा दे, नोंखौ आं उनखांखां उनथाव बाथाव बिदि आलाय सिलाय नुनायखाय हेल्प खालामनो सानखादोंमोन। आरोबा नोङो बेफोरबायदि आलाय सिलाय माब्रैथो माब्रै बेबायदि जानाय, अननोबो ओंखारबाय आं न'आवल' जेन थेन सहैथोंसै, ओमफ्राय बिसोर गाज्रि मानसिफोरखौ पुलिसनो केस होगोन आङो। बेफोरबायदि गाज्रि मानसिया थानोनो समाया बुहुमाव। माबोरै बेफोरबायदि दालालसो जागोन बिसोरो? मादै, गाज्रि खामानियाव आंखौबो बिसोरो बेबायदिनो सोनो सानदोंमोन। माने मोनजाबाबो मोनलोङाबाबो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव माब्लाबाबो आगान दासुरलां। बेफोर मोजां नङा। आरो बेफोरबायदि खामानिखौ मावस्लायस्लाय थैना थांनायानो साबसिनहाय। बिसोरखौ सबखौनो हमजोबनांगौ, बिदि गाज्रि हाबा मावग्राफोरखौ। फैसाखौ 2 नाम्बारि खामायग्रायानो जाग्राहाय बिसोरो खायसे। मादै मा बुंबावनो, बेबायदि गाज्रि अबस्थाखौ खायसेनि न'खरावथ' गासैनाबो मोजां जाजोबाना, एखे रोखोमनि जाया। बेफोरखौनो फायदा उथायो बिसोरो। दे दुखु दाजा नोङो, नों मोजां न'आवल' सहैदो, आं नोंखौ ससे हेल्प खालामना होनोसै। थेंक इउ सो माच मादै। माबाहाय गामिनि सानैसो गथ' दङमोन आंनि सिनायनायाव, बिसोर नाथाय न'आव थाथेराना नानि, बहाबा थांबाय थायो। बिसिनावलाय फन दंमोन आरो। जासिगोन दे, आङो बङाइगावसिम सहैबानो जेबो उसुबिदा गैलामोन। दे मोजाङै मोजां सहैदोल' नोङो, होमबा थाबैनो थांनोसै बिदिबा। दे मादै। ओमफ्राय नों बेयाव हारसिं थायोना? हारसिंखौनो होनजासै, फिसाला 2 दंमोन। गैया, हाबा जाबाय जुलि लानानै। गाबागाव हिनजावजों मालाय जुदा जाहैजोब्बायहाय नानि। बिमाखौ आरो रावबो नायला, रावबो बिमाजों थाला। आबैखौ हारसिं गालांथ' बोरैबा मोनदों, नाथाय आंथ' गाबोन थांसिगोन ना। बेनिफ्रायथ' आङो ओजों थांबा खामानियाथ' बांद्राय गैयाबालाय, उनाव फैसा मोनबा आबैनोबो हरनो हाबाय आङो आरामसे। ओमफ्राय जोंनावबो फैसा फैगोन दा लासैनो, आबैयाबो बांद्राय प्रब्लेम जानाय नङा। आबौ, नों थाहैनो हागोन दा सना? औलै आबै, ओमफ्रायथ' फैसाबो मोनखागोन ना। फैसा मोनबाथाय नायल', नोंनो दख'नाबो बायना लाबोगोन आं, ओमफ्राय फैसाबो हरबाय थागोन दे आबै। बेबा माबायदि लाखिगोनहाय, आं बोरैबा गिनाय मोनसोयो आबौ सना नोंखौ। दा थांसै आबौ, न'आवनो थादो। नांगौबाना एबार नोंखौ स्कुलावबो सोना होनोसै आङो। आं थांगोन आबै, नों मा बुजि मोनो दे। नों आंखौ स्कुलाव सोबाबो नों आंनि नांगौखिनिखौ फुरा खालामजोबनो हागोन आरो। नों मानो बेफोरबायदि मालायनि खोथाखौ लानांगौ दे आबौ सना। नाय आबौ निजोम, नों लुबैनाय बायदि आं खालामनो नाजागोन ना। मा खालामगोन आबै? बोथिसे ओंखामखौनो माथो मोनजाहांसो जायोलाय। बेखायनो आंहा थांगोन,
गासिबो थिग जाजोबगोन ओमफ्राय बेयाव थांबा आरो बिसोर आंखौ स्कुलावबोथ' सोगोन बुंदोंमोन ना मोनथिला दे आरो आबौनिजों नों मानो टेनसन जायो दे आबै आंलाय बुंखाबायना आं मोजां थाखागोन ओमफ्राय नोंखौथ' सम सम नायफैगोनबो आं नङाबा नोंबो थांबानो जाबाय मालायनाव थानाया गोरलै नङा आबौ मालाया जेब्लायबो मालाय मिथिगौ नोङो थेवबोथ' आंहा बेहाय ओंखाम राननांनायथ' नङाना आबै मोनजानांगौखौ मोनजाबाय थाखागोन आरो खामानियाबो बांद्राय गैयानो बुंखादोंना लेखाबो फरायनो मोनबावगोनसो अब्लालाय माथो आबै माथो गाज्रि जानो आंजों नों दाबो बुजिजोबाहाय आबौ मानोबा बिदि नों थांनो लुगैसोखो ओमफ्राय नोंजों थाबाबोथ' ना आबै आंनि मोननांगौखौबो मोना आं लुगैनाय बायदिबो जाफुङा ओंखामखौबो माब्लाबा मोनजायो माब्लाबा मोनजाया बेसेबां प्रब्लेम आंसो मिथिगौ आंनि लोगोफोरा रावबो बिदि नंखाया दा आंल'सो आं गाबोन फुङावनो थांगोन आबै नों टेनसन दाला ओमफ्राय मुलिखौ नोंनो बायनानै लाबोखाबाय आं मिथिगौ ना आदाया फैसा होदोंमोन ना बेजोंनो नों लोमजाबा ना जादे आबै आंखौथ' आं मा नांजानो नोंखौसो नांजायो आङो आं मारै थागोन दे आबौ आबै थानांगोन आंबोथ' थानो नाजागोन ना आंहालाय गासिबो मोजां जानायनि थाखायसो बुंदों दा दे बिदिबालाय नों गोसोथारबालाय आरो माथो मोजाङैल' मोजां थाहैदे आबौनिजों सना जागोन दे आबै बिसोर नोंखौ मोजां लाखिबालाय फोरोंबा नोंखौ मोजां गाननाय जोमनाय होयोबा जाहोबा माथो उसुबिदा आंहाबो औ माखौथ' बुंदों आंबो गावसोरनि गाबागाव संसारनो मालाय दाना बेखायनो थांनो होबाय दे आंबो जेरावखि गावसोर थाया बिमाखौ नायाबालाय आरो माथोबाव आखाइ आथिं दङ आंनाबो मावना जायो नै आरो मैगं माबा माबि लांनो आरो आं हाथायाव बेफोरजोंनो सोलिना दं खोनानानै जोबोद दुखु नांबाय मादै मानोदि खायसे बेफोरबायदि जायो थाइ जुलिनि उनाव गासैबो समान जाजोबाना नानि खायफानि गोसोआ जोबोद मा बुंबावनो हामा आरो जाय बिमाया खांबाय फेदेरबाय गावनि आथिङाव गसंनो हानाय माबा मोनसे खालामबाय गथ'खौ आरो नायफिननांगौ टाइमावसो जुदि बेबायदि खालामोबा दुखु मोनो आरो दे आंनि खोथाखौ बाद होनानि र' आं फैसाखौ लायनि नोंबो ओंखारखादो दे ओमफ्राय थांसै ओंखाम एसे बानायखाबायमोन आं जानानै थाङो फैगोन ना बाब फैसा नों मारै बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैनांगौहाय जारलासो एबारनिफ्राय न'आव सहैब्ला रावखौबो बिदि जानला मानला मेगन मोसिमला फोथायनाङा मोनथिबाय जायखि आरो गोजानाव सोरबा लिंबाबो फैनाङा बेफोरबायदि हाबा गिनांगौ दानि दिनाव जागोन बुजिबाय आंबो नाथाय मा खालामनो जोंहाबो न'आव हालोदा जोबोद गाज्रिमोन नालाय दे अब्ला बयनिबो न'खरनि हालोदाबो मोजां जाजोबा नालाय फैसानि बेबस्था जाबाय मादैया आंनो एसे हरनो नागिरदों देनां आङो नांगौबा मादैनो फैना होफैफिनगोन आफायसो न'आव थांनायाव नों आंखौ हेफाजाब होबाय थेंक इउ सो माच माबादि मा जागौमोन बेफोरबायदि सिनाया माया मा जायगायाव फैखो आं मिथिला जायखिया न'आवल' सहैथोंसै आङो बिनिफ्राय पास मोनगोन ना मोनखागोन आरो दा मादैनि फैसा एसे आबा मारैदि जागोन डक्टरा ओमफ्रायो मा बुंमारदों आयै नोंनि मेगननि अपारेशनखौ दिनैनो खालामगोन बुंखादोंमोन ना जेबो नङा दे नों टेनसन दाला नायल' ओमफ्राय एबारथ' जुदि अपारेशना साक्सेसफुल जाबाथाय नोङो हामखासिगोन मेगना नायदोल' नोङो नुजोबफिनसिगोन नों गासिबो मोनथिला दे आरो हामगोन बुङो नाथाय हामनो थाङा आरो दाबा मा जायो बुंनो हायाना आबा बेबायदि नङालै आयै एबार खनसेयाव हामखासिगोन नों गासिबो नुफिनजोबसिगोन ना टेनसन दाला दे बेफोरबायदिबाथ' मोजां दे आबा औ आयै ओमफ्रायो गिदोंना गिनाङा दे गासिबो थिग जाजोबगोन ना आं बुंदोंना आरो आंनो नोंनि खाथियाव दङ नाथाय नोंनि आफायालाय बहाथो आफाया बैयाव डक्टरजों रायलायहैगासिनो आयै दा फैसिगोन इयो र' थारैनो बिदिबा आं नुफिनसिगोन ना आबा आंनि मेगना फैफिनसिगोन बाथारबाय आङो बेफोरबायदि खोमसि खोमलाव बे जिउखौनो आं फसायला एकदमबारे आयै नोंनि खोमसि खोमलाव जिउआ आरो दसेनि थाखायल'सै र' ओमफ्राय गासिबो नोङो नुफिनजोबसिगोन सोरां नुफिनजोबसिगोन ना सुनि जिउआ दसेनि थाखायल'खासै आयै बास एबार थिग जासिगोन नोंनि मेगननि इन्तजाम जाखाबायना आयै गासिबो प्रब्लेमानो सल्भ जासिगोन एबार डक्टराबो बुंखाथारबायना एबार खनसेयाव नों नुफिनसिगोन होननानै औ आबा बिदिबाथ' नायनोसै र' मा जायो दे जेबो टेनसन लानाङा दे आयै आं खाथियावनो दंखायो नोंनि औ आबा अखाफोर बहाय दंरा नोङो जेरावखि गैया मानो मेहेरा थांगासिनो आरो नोंखौ लानानैबो फैफिनगोन सोर खन्था बेलाय साला नोंखौ बेफोरबायदि माबा प्रब्लेमाव खोख्लैग्राया नंमारगौ बे जाय अखाफोरखौ लांदों होनदों बेबो गायबबा बेनो माबा मोनसे गन्डगल खालामनानैसो फैदों नामा रा बेखायनोथ' बेबायदि गामियावबो गैलाबा
दा एड्रेसाव बुंदोंना बे एड्रेसाव थांनायना नायनि र' ओमफ्रायथ' बाखि उनाव नायनोसै बिदिबो जाथाराबाना बै जेरावनिफ्राय अखाफोरा फन हरदोंमोन बेहायनो थांगोन आङो बिनि आसपासनिफ्रायनो सोरबा नङा सोरबाथ' नुदों जानांगौना सोङै सोङै थांगोन र' नोंखौ नागिरनानैबाबो नों बिदि प्रब्लेमाव गोग्लैदों आंहासो बिखा ख्लाब ख्लाब मोनगासिनो मानोबा मोनथिला दे आरो दिनैथ' एसे मोनासिगोनसो नामा होद सहैबानो जाबायलै ओमफ्राय सोंना फैसै आरो जेराव खामानि मावो बेहायबो नायना फैसै र' मोनाबाना गावसोरखौनो उल्था केस होगोनलां साला जुदि अखाफोरखौ नागिरना मोना एबार नेक्स्टआव पुलिससो लानानै थांसै खुनु खोथा गैया नोंसोर खोन्थाबाबो खोन्थायाबाबो अखाफोरखौथ' लाना फैफिनथारनांगोनलै बेस्रा खामानि मावनो फैदोंमोन गावनि मजुरियाव नाथाय बिदिसो जाबाय आरो होमबा थोद बिदिबाथ' फैयानो साबसिनमोन ना अखाफोर जायखि खस्थ' मस्थ' जों जानाङामोन बेबायदिबाथ' नोंखौ बादासो होगौमोनलां फैनो नोंबो माला माला फैस्लाबगोरा गेजेर समाव रायलायनायबो जायासैना बारा बेखायनो मोनथिलाय लाङासैलै आबैया मानो हरखाब गोमाखो दे दाबो सफैला आंथ' गिनोसो ओंखारबाय आइयाथ' सोरबा बिब'जों थांदोंल' बुङो नाथाय आंनो मानो खिन्थायाखै दे आबैया बोरै बिदि थांखो ओमफ्राय आइयाबो मानो थगायनो आबैयानो सोरबा अजानावसो थांदों ओमफ्राय दाहालागैथ' फैनांसिगौ ना आङो आफाजों रायलायबाना आफानाव सोंगौमोन आइया फनखौनो होआबा मिलिसा मा सानबाय थाखो दे नों आंनो दसे बोरैबा मोनदों बेरायनो थांनोथ' होनबाय दाना गावहा सिरिसो थाबायलै ओंलै जोंहानि आबैयाना दाबो फैयासै दा अजानाव थांदों होनदोंमोन आइया मा नोंसिनि आबैया दाबो फैया ओहो बहाय थांदोंथाय आइया मोजांबो खिन्थायाखै ओमफ्राय मोनथियानो सिनायाबो आबैया सोरबा गावनि बिब'जों थांदोंमोननो आबैयाथ' थाबायनोबो हायामोन ना ओमफ्राय नोंसिनि आफानाव सोंहराखै नों आफानावथ' सोंगौमोन नाथाय आइया फनखौनो होआबा आं बहायनिफ्राय सोंगोन दे ओइ मिलिसा माबा नोङो ना जोंनि आब'नि फनजों हरनो हागोन नोंसिनि आब'नि फनजों ओं नों नाम्बारखौ गोसोआव दं दा नोंसिनि आफानिखौ दङथ' ओमफ्राय डायरियावबो लिरना लाखिखादों आं आफानाव इमारजेन्सिबा फन हरनांगौ होननानै माब्लाबा बास होमबालाय माथो जों आब'नि फनजों हरनाय नालाय नोंसिनि आइया फन हराबालाय मा जादों नों जोंनि आब'नि फनजों हर ओमफ्राय मोजां सोंहर नोंसिनि आफानाव मोनथिगोनदां जानोलै आं हरनाय नायगोन बिदिबा र' दे होमबालाय दाहालागैथ' फैनांसिगौ खोमा ने ओमफ्राय मानोथोबा सफैयासै नोंनि आइया थगायाखैथ' ना बोरैबाथारलै बियो मोनथिला दे आइयाथ' ओरैनो आबैखौलाय मानो बिब्दि थगायनोमोन ना थेवबो बांद्राय फोथायनायबो मोनलाय लाङासै जेनेबा थांदोंबाबोथ' फैफिननांसिगौमोन ना औ लेना नोंसिनि आमाइमोनाबो फैथारा आरोना बिसोर फैबाबो बिसिनि फनजों सोंहरनो हागौमोनलै बिसोराबो गावबागाव खामानि थायोलै फैनो सोलाबाथ' ओमफ्रायबा आं थांनो नागिरबाबा आइया जिरायोसो बेखायनो थांनोनो मोनालै औ बोरैबा गाज्रिथारलै नोंसिना बिमाया आं सैथारालै माथो खालामबावनो थ' होमबालाय फन हरनाय नायनि आफानो दे थ'दो आफानाव खेबसे हरनायना सोंनि मोनथिगोनदां आबैया फैयासैना सिन्था जालायलाङो आं ओरैनोबा देहायानो गाज्रिथारमोन आबैना बा दिनै मेकआप लादों नामा नों सनालि लायाखैलै आंलाय अबाव आरो क्रिमल'सो फुनोना आंबो जे मा सोङोना ओरैनोबाबो नोंखौ क्रिम पाउडार फुनबाबो समायालै समाया माने नोंनाव एडजास्ट जायालै जाम्बि ओमफ्रायथ' मेकआप फुनबाबो मोखाङा गुफुर नुबाबो बडिया बारा मोजां नुवा बडिया गुफुर नुबा मोखाङा गोसोम बिदि जायो आरोना जिहेतु आरो एसे फाख्रा सिख्रा नुथारदोंहाय नोंखौ मानोबा मानो बिदिथाय फट'गावबाबो बिदिनो फैखायो नोङो गावबा जेन खोब बिराद सुन्दुरिलै मेकआप लायोबाबो जाम्बि आंनिफ्राय सोलों नोंना फुरा फेसजों गोदोनाजों आखाइ बडिजों बेफोरबायदि मिलायहोनाय खालामनांगौ आरोना समायो बिदिबा आंखौ जि जावखायो बियो गावखौबो ना आंनालाय बिदिनोसै आरोना उरायना इसोरानो बिदि सोरजिहरबायबा माथो खालामबावनो मोजांबाबो गाज्रिबाबो आंनिनो महर औ ओमफ्राय नोङो जायख्लंखौ खबर लाथाराखै आरो बेस्रा जि लोमजादोंनो जायख्लंखौलाय मा खबर लानोब्ला लाथाबबाय थानो हरो खेबसे खेबनै बाट मालाय लोमजानायखौलाय आं मा खालामनो आं खिथ'रि लोमजाहोदों बिखौ माबोरैबाखा आरो जायख्लंआदि बेसे खबर लायो बेखौ नाथाय बेहा जेबोखौनो नांजाया थैस माबायदिखा जोंहाना आब'आसो एसे प्रब्लेम जाना दंलै बिराद गन्डगल मानसिफ्रा बुंलाबायदों माने जोंहानि बे माबाया इलिसाया बेनो बुंलाबायथारदों आइ बिबाजैखौ नों नाम खारियो थोद जाम्बि मा जादों होनदों आब'आलाय
मा जादों माने आं फन हरनायाव ना मोजांखौनो रायलायदों मालाय आब'आ खामानियाव बेस्थ'ल' होनबाय थाखायो माथो आंनो फन हरबावदों ओमफ्राय जाय आदा माने गामिनि दोनलांदोंमोन ना बिसिनाव थांदों गैथ'वामोन आदाया खबर लानो मोनासै दा मोनायावसो थांफिन सानदोंमोन आं बाखिथ' बे जोंनाव फैग्रा आदा लक्ष्मण बेबो खबर लासोदोंनोलै थांनोबो नागिरदों होनदोंमोन खोमा थांबायसोदां आरो बे बाजैनि फंबाया मैथा खावब्लाया साला सैथान गुन्दाया बेबो खबर लासोदोंमोननो बेखौथ' फोथायखाथाराहां आइ बिदि बुंथारो नोङो थोस जाम्बि नों जेबो मिथिया ओमफ्राय आब'आ मालाय गावनि खामानियाव बेस्थ'बालाय बेस्थ'खासै आरोना खामानियाव बेस्थ' थाबालाय हरनो सोलाबखाया उनाव सम मोनबानो हरखायोना आं टेनसन लायाखै आरो बारा गावसोरसो ओरैबा ओरै खोथा बानायलायगासिनोलै उनाव र' आब'आ फन हरबानो खोन्थाहरगोनसै आं आब'नो बेबा मा जामारदों आब'आ फन हरबालाय मोजां मोनो आरोना खिजानि नंगौबोदां नोंबो मोजां खबर ला उरायना आरो नोंसानि आब'ना दानि जुगाव फोथायजाया जेबो आंनि लोगो सनामोन नोंथांमोना माबोरै दङ भिडिअखौ दे होमबा दिनैनिखौ बेहायनो लाखिथ'नोसै लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडजों मेहेरा थांबाय दङ र' अखाफोर हाथरखिखौ नागिरनो नाथाय मोनगोन ना मोना मिथिया जायखिया लाना फैफिनसै लोगोफोर मोनबाथ' दे होमबालाय नेक्स्ट एपिसडजों थाबैनो फैफिनसिगोन दे आङो दिनै थांथ'नोसैलाय लोगोफोर नायनानै बोरै नांदों जाबजोबबाबो नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट हरनो दाबाव हरबानो जाबाय दै सनामोन लोगोसे जाय नोंथांमोना गोदानै जोंनि चेनेलाव नायफैदों सनामोन साबस्क्राइब खालामलांनानै गालांबानो जाबाय जाहाथे जोङो जोंनि गोदान एपिसड फैनायखौ नोंथांमोना नुनाय बायदि ना लोगोफोर दे होमबा मोजांबाबो गाज्रिबाबो नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बाय बाय लाभ इउ बयनिसिमबो भिडिअआबो सुंद'यैसो जाबाय दै लोगोफोर फना बायनाय ना सिगाङावनो आं बुंखाबाय उफाय गैया जायखिया बेजों बानायबाय आरो ना लोगोफोर दे थाथ'लायदो होमबा